जोंहा सानैजों फट' खेबजानांगौलै मानो फेसबुकआव सोहरनो गोबाव जाथारबाय फेसबुकआव सोलिया सोमालाय मा नोंखौ रावबो लाइक होखाया जाम्बा मालाय सिख्लाफोरखौसो 1K 2K लाइक शेयार खालामो नोंनिया बे ओरै खानाय लालायनायखौ सोरबा लाइक होगोन आरो फेसबुकआव फट' सोबाबो जोंखौ रावबो लाइक खालामखाया हौवाफ्रानो लाइक खालामा आरो हिनजावफ्रालाय जोंखौ सोर लाइक खालामनो रावबो खालामखाया औब्रा आं दाखालि जानुवारियाव मोनसे फट' हगारबाय मोनसेल' लाइक फैबायब्रा सानथामनि उनाव नायफिनबाय आङो मोननैल' लाइक जादोंब्रा बेबो नों हरनायजोंसो आंथ' दाना नायखाला फेसबुकखौनो बिदिखायनो आंहा नायो एखमबा ओइ माबा मानसिफ्रा फट' सोबा फेसबुकआवहाय बे फट'नि गोजौआवहाय माबा मानसिफ्रा बुंलायो आंहा दिनै दिसिलारिजों मोनसे बुंलायोब्रा दिसिलारिजों फट' खेबबा लाइक बांसिन मोनो होनदा माबा मानसिफ्रा दिसिलारिल' बुंबाय थायो दिसिलारि नङा मानसिफ्रा बेखौनो दिसिलारि बुंलाबायो नङाबा बिनि गुबै मुङा DSLRसो आंथ' मिथिफेरानो माबायदि दिसिलारि जाम्बा आरो दिसिलारि बुंबावबाय दिसिलारि नङा DSLR आंहा मिथियाबा खुनुदिन दिसिलारिखौनो नुफेराखैबा दांनायनायगौमोनलां मोनबा नों नुफेरबाय नामा? नुबायब्रा नुबाय माबायदिलै दांनायनो मोनबाय नोङो? बेबो खनसेल' दांनो मोनदों आं खनसेल' बबाव दांनायनो मोनदों नोंलाय? 2019नि दैजिं फेस्टिभेलाव सासे सेंग्राया गावनि DSLRजों आंखौ गावखौ फट' खेबसिनदोंमोन ना बेयावनो गिबि नुसिनदों आरो आं दांनो मोनजादों ओमफ्राय गावबो गावनि DSLRजों आंखौ फट' खेबदोंमोन बे फट'खौ आङो ओइदिनखालिबो नुवासै दिनैसिमबो नुवासै DSLRजों फट' खेबनाया माबायदि जायो आंनि महरा आं बेखौ दिनैसिम नुफेराखै DSLRजों खेबनाय फट'आ आंखौ माबायदि नुयो नुफेराखै खिन्थु आं बुस्थुखौ दांनो मोनबा ओंखायनो जाम्बा दैजिं फेस्टिभेलाव बेरायहैनांगौ आंहा जाम्बाबा बायानो गैयाबा दिसिलारिया फट' खेबग्रासो माथो नोंलाय बेसेबांसो लायो 60-70निफ्राय सुरु जायो मबाइल गिदिर लानानै नों बेखौ दाबो मबाइलाव सार्च खालामनानै नायाखै नोङो गुगोलाव थांनानै सार्च खालामनाय DSLR होननानै होमबानो नुजोबगोन नों बिनि गासिबो दामफोरखौ मिथिबाय बायनांगौलै आंहाबो 60-70निसोल' लायोबा दिसिलारिजों खेबनाया फट'आबो मोजां जायोबा जाम्बाया बिराद कप्लास मोनासो दं खोमालै 60-70 मानि रोजा जाम्बालाय रोजासो लायो जाम्बालाय एफा लायो आंलाय बेखौनो आंनि हासुङाव दोननाय फैसा खुस्राखौ थोगोन सानलायदोंमोन थोद जाम्बा बेसेबां दं नोंलाय हासुङाव खुस्राया जाम्बालाय 100सो दंखोमालै हासुङाव दानखावना नायबासो मिन्थिगोन थोद बे जाम्बानिफ्राय बिराद जाम्बा गरमबाथाय गरम बायनो देनां सानजों बायगोन आरामनो फैसाखौ दोनथुमबाव खोनाबानो गरम जालाबायग्रानो मा खिथानोब्रा माथो आसोल गिटारबो दंलाय माथो माला बायनोब्रा दाखौ लाना फैदों आङो लाबलाय दामनाय नायनो दामा इसेल'ब्रा स्ट्रिं होयो जिराय ओंखायनो नोंसोरनो आं देखायनो बायो गद्रेज सिंफ्रावसो सोना दोननो लुबैयो आं नोंसोरनि थाखायनो ओमफ्राय फट' खेबजा होननाया फट' जाम्बा खेबना होनोसै आं मबाइलजों थुदो बबे जायगायाव खेबा लाइक बांसिन मोनगोनब्रा नायदो जाम्बाने जाम्बाखालै जाम्बा माथो मानसिया लाइकखौनो लाइकसो होनो जाम्बा लाइक LIKE लाइक फट' जाम्बा अख्राङाव जों
फट' खेबजानोसै फुरा 4K लाइक मोनखागोन नों 4K रावबो सिख्लाफ्रा नोंजों हानाय नङा लाइक मोननायाव ओमफ्राय बोरै थांनांगौ बे अख्राङाव नों आंजोंल' सेर फैबाय दा जाम्बा फार्स्टआव लामायाव लासै थाबायनांगौ ओमफ्राय बिराद जर खारनांगौ मानो अख्रां मोनहैयो जाम्बा फुदो होमबालाय थ' Run. Biराद मोजां माथो गुफुर जोमै नुवाखै नायलाय ओइ माथो गरम मोनबायलै गरम साना खाथि जायो नायहाय ओइ मबाइलखौ लाफानानै लायाखै केमेरा खेबनो बावदोंबा सेस जागोनलै दङ नै लांसै फट' लांसै नो आंखौ खेबग्रोदो नोङो नों खेबग्रोसै केमेरायाव नांगौ ओइलाय दे आं फट' खेबग्रोसै नोंखौ दे मा टाइम खारलायब्रा माबा खालामनांगौ जाबाय मोजांथा selfie bro selfie ber jarलै ya dede moनसेबाव बारे दिसलारि बायदि नुखायो माथो खेबबेसे बुंनांगौ दिसलारि नङा होनदों न'खौ दिसलारि नङा DSLRसो DSLRसो माथो बेखौनो दिसलारि होनबाय थायो मोजां नुखायो माथो एबार खनसेयाव फैबा दिसलारिजों खेबगोनलै जोंहा मा दिसलारि होनबाथाय ब्रा दिसलारि नङा दिसलारिसो दिसलारि दिसलारि साला आंखौसो बुजायनो गावनो रोङाने नोङो हाग्रा बारा सहैबायलै माथो जोङो मादि लेंबोखोलै नों आंखौलाय हैद ओरै नागिरनानै थांसै नामा थांसैथ' ओरैजायनो सिखाथि ओरैजाय लामालै माथो हेलो फ्रेंड्स नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो दासिमबो जोंनि पवित्र बीटेक चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथिनि बेल आइकनखौबो अल खालामना हो जाहाथे जोङो गोदान भिडिअ पाब्लिश खालामनाय लोगो-लोगोनो नोंथांमोना नुहैयो आरो जों बेबायदिनो गोबां भिडिअ लाबोगासिनो बोथोरजों बा समजों लोगोसे स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय